मोननो फैनो होननानै Yeah. तेल मारिना एक्सुसेफा Hello guys, biar nonton vlog channel yang boy cover tabai. Tu guys, ini video kan senai lambat ada. Ini pengbai sasi dengar. Beda rap, kono nagira mana freestyle rap. Ni senai lambat taban jabai. Mana nusra dini sim kena perakai jana hagau. Kintu biar jebet masa kono. Ni senai lambat taban jabai. Jebet sim. Tu guys, video start kalam cai. Tu guys, tanai nagan pengbai bina. Ta biar rap kono najakan. Da kono ada macam. नोङो मा मा मेथाइखौ खननो मोजां मोनो दे खोन्थादोब्रा दा नोङो मा गिर गायनो गोसो गायनो हागोन बर'नि गायोना हिन्दी फंबाय मा गिरखौ नों मोजां मोनो बेखौनो रोजाब दा बिथाङा एसे लाजिदोंनो दा जोंनिया फंबाय रोजाबसिगोन दा रोजाबना होदो बेसां गोलाव एसे नोङो बेसां गोलाव रोजाबो रोजाब दे 1 2 3 Ya, ya. Sabtu berapa? एक्सुसेफा Da laji dengno kameraवहाय होमबाबो गायगोन बियो मोनसे नङा मोनसे दा नायलांबाय थानोसै दा गायना हो बुंगोन नोङो सेंग्राफोरनि गोदोर गोदोर मा या सेक्सनिबो या सेक्स फख्रियाव गादब जाबाय नोङो या मोजां मोननो फैनो होननानै या तेल मारिना एक्सुसेफा दा लोगोफोर बिथाङा जोबोद मोजां मेथाइ खननो रोङो सोरबाफोर जुदि रोजाबनो लोगो नांगौबा खिन्थु लिंहरनो हागोन फंबायखौ माने जोंनि बे खाथि खालायाव बेबायदि रेपार गैया जोबोद मोजां खनो आरो बिनिफ्रायबो बांसिन मोजां खननो हायो बियो दा नोंसोरो बेनो आरो फंबाया नै फंबाय दा फरायफुदों गथ'आ दा बेनो आरो दा लोगोफोर बिथाङा आरोबाव मोनसे मेथाइ खननो रोजाबनो नागिरदों दा नोंसोर नायलांबाय थादो बिथाङा जोबोद मोजां मेथाइ रोजाबगोन एबारावबो नाय दा नोंसोर नायलांदो दे रोजाबना होदो दिनैनो बर' रेप सं खोनासंदो बयबो लामा सामा आजां गाजां हरनि समाव सिमां जोमग्रा अखानायब्ला नम्बर लाग्रा स्कुटियाव ला महरा नोंनि बे दाला बायदि बोरैबा नायोब्ला हेमा बायदि थेवबो सनो आंनो नोंखौ नाङा आयना मुलि होब्लाबो खाथि नाय नङा थेवबो सनो आंनो नोंखौ नाङा थ' लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेसेनोसै आरो लोगो मोनबावगोन गोदान भिडिअआवहाय थ' गाइस बाय बाय